हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों फोरमायना होनो हागोन? जोङो थांनाय एप्रिल दाननि 2 अक्ट'आवहाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड जोनोम जानाय बे पलिटिकेल आफादनि थांनाय 12 एप्रिलावहाय जोङो गसाइगाव जिल्ला हिसाबैहाय जों दाफुंनानै लादोंमोन। दिनै बे गसाइगाव जिल्लानि सिङावहाय कुसुगाव ब्लकखौ ब्लक कमिटि हिसाबै जोङो दिनै दाफुंनानै लादों बे जायगायावहाय। दिनैनि बे अल्टारनेटिभ अफ बड'लेण्ड दाफुंनायावहाय मा आयदाखौ लानानै दाफुंनाय जादों? आयदाया बेनो, जोङो बेखौ पेरेन्ट बडि हिसाबै जों दाफुंनानै होदों। बेनिफ्राय इउथ सेल माने वमेन सेल बेफोरो दाजागोन आरो बिथांमोननि सिङावहाय मोनफ्रोमबो प्राइमारिखौ जोङो दाफुंगोन आरो बिनि उनाव जोङो बुथ कमिटि हिसाबैबो दागोन। दाफुंनायनि मेन उद्देश्यआ मा? जोंनि बिटिआर हालामनि बा बिटिसि ओनसोलनि गोबां जाथि जनगोष्ठीफोरा बेखौनो हास्थायदों जे मोनसे गोदान पलिटिकेल पार्टी नांगौ। बे हिसाबैहाय जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ जों दाफुंदों। नाथाय गोबां मानसिफोरा बुंसोलायदों जे मोननै जिहेतु आनसलिक पार्टी थासान्दियाव मानो आरो गोदानै दाबावदों होननानै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जोङो गोबां मानसिनि खुगा खुगा जों खोनाबाय थादों। नाथाय बे नङा, जोङो खोनाबोबाय थादों, नुबोबाय थादों जे जोंनि मानाव गेदेर बिथां प्रमद बर' बिटिसिनि CAM बिथाङा बुंबाय थादों जे जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां सान्थि फैबाय, बे खोथाखौ बुंबाय थादों। नाथाय जोंसो मिथियो, आंबो सासे एक्स NDP हिसाबै आंनावबो मोन्दांथिया दङ। जोंनि मानसिफोरा दिनैसिमबो गोजोननाय गैया। आंबो स्वयं सासे दा अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बे गोदान पलिटिकेल पार्टीनि अर्गेनाइजेसनेल जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आंनाबो गोजोननाय गैया। जोङो नुबाय थादों जे जोंनि एक्स NDPनि माखासे सोद्रोमाफोरनि हिन्जावफोरा गुबुन हारिजों बा गुबुन हौवाजों गथ' गथाय गावनि फिसायखौ गारनानै खारलांनायखौ जों नुदों। जोंनि मानसिफोरा जौ संनानै फाननानै जानायखौ जों नुदों। जोंनि मानसिफोरा बन सिननानै दंफां दाननानै फाननानै जानायखौ जों नुदों। दा बेफोरबायदिनिफ्राय जोङो मोनदांनो हायो जे जोंनि मानसिफोरा, आंजों लोगोसे गोबां जोंनि बे एक्स NDPफोरा रावबो गोजोननाय गैया। लोगोसे बिटिआर हालामनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरा रावबो गोजोननाय गैया। कुसुगाव ब्लक हिसाबै सोरखौहाय दैदेनगिरि हिसाबै सायख'ना लानाय आरो जोङो आफादगिरि हिसाबैहाय बेयाव बिश्वसिं मुसाहारि बिथांखौ मोननो हादों। बेनिफ्राय गाहाय नेहाथारि हिसाबैहाय जों खोरोमदाव बसुमतारिखौ मोननो हादों आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां सा 28 सोद्रोमाफोरखौ जोङो दा थिसननानै होदों आरो लासै लासै माखासे ओनसोलनिफ्राय थालांबावनाय जे बिबानफोर दङ बेखौ राननानै होनायनि खामानिखौ मावगोन। मोनसे गोजोनथाव रादाब, गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड रादाब बिजोङा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि। देग्लायनि आंगो रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बे अनलाइन बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बे बैसागु हान्जा मोसानाय बादायलायनायाव बाहागो लागिरि नोंथांमोननि थाखाय माखासे नेमखान्थिफोरखौबो होखानाय जादों। बर' हारिनि बैसागु मोसानायाव बाहायनाय दामजुफोरखौ दामथारनो नांगोन, जेरै खाम, जथा, सेरजा, सिफुं, गंगोना, थरखा, जाबस्रिं। बैसागुजों सोमोन्दो थानाय मेथाइ जाथारनांगोन। बर'नि दोरोङारि गानग्रा जोमग्रा गानथारनांगोन। मोसाखावरिफोरा 4नि बाङाइ जानो मोननाय नङा। बैसोनि सिमा गैया आरो हौवा हिन्जावनि सिमा गैया। मोसानाय भिडिअ'आ 5 मिनिटनिफ्राय 10 मिनिटनि गेजेराव फोजोबनाय जाथारनांगोन। भिडिअ'आ एडिटिं खालामनाय जानो मोननाय नङा। बादायलायनायनि खालारा 23 एप्रिलनिफ्राय 14 मेसिम आरो फिथाइखौ फोसावगोन 15 मेआव। मोनसे शेयाराव 10 नाम्बार, मोनसे कमेन्टआव 5 नाम्बार आरो मोनसे लाइकआव 1 नाम्बार। जायना बांसिन बेनो देरहागोन। होखानाय नेमखान्थिफोरखौ मानिनानै सोलिथारनांगोन। भिडिअ'खौ मोनानि 8 रिंगायाव बड'लेण्ड रादाब लाइभ फेसबुक पेजनि गेजेरजों हगारनाय जागोन। मोसानाय भिडिअ'खौ वाट्सएप नाम्बार 70996574400 आव दैथायहरनांगोन। मोसागिरि, दामगिरि आरो रोजाबगिरिनि मुं आरो जायगानि आबुं थंखौ हरनांगोन। मख'नो गोनांदि सेथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो नोगोद 10,010 रां आरो नैथि बान्था देरहासार जानो हानाय हानजानो 5,050 रां होनाय जागोन।
गोसो गुदुं नोंथांमोनहा गावबा गावनि हानजा मोसानाय भिडिअखौ WhatsApp नम्बर 7099657400 बेवहाय दैथायहरनो हागोन।